असान्तिनि उनाव बड'लेण्डआव थांनाय 3 बोसोराव गोजोननि थासारिया फैदों। बे गोजोन थासारिखौ जोङो बयबो सेलेब्रेट खालामदों आरो गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो दिनै जोंनि आबादारिफ्रा मोजाङै आबाद मावनाय, जोंनि फरायसाफ्रा मोजाङै फरायनाय, जोंनि गेलेग्राफ्रा मोजाङै गेलेनाय गासैबो थासारिया फैदों आरो बे थासारि फैनायनि थाखाय जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथां, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथां, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जों साबायखर बावो आरो बे थासारिया जाहाथे अराय गोजोर थायो, जे बे थासारिया अराय गोजोर थाबासो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय, जोंनि ओनसोलखौ मोनसे जौगानाय ओनसोल महरै गायसननाय, बे हाबाफारियाव जों जाफुंसार महर मोनगोन। दा बिनि थाखायनो दिनै UPPL हान्जाया बाइक रेलि लादों। बे बाइक रेलिनि गेजेरजों जि गोजोन थासारि बेखौ मोनसे सेलेब्रेट खालामनायजों लोगोसे रायजो राजाखौ लाफानानै इयुनाव गोजोन थासारिखौ अराय गोजोर खालामनो हायो, बिनि थाखाय हाबा मावलांबाय थानो थाखाय फिन दिनै समायखिरा लानाय बे हाबाफारिखौ लादों आरो फैगौ 15 डिसेम्बराव जोंनि सरकारा 3 बोसोर जागोन। बेखिनि समाव गोबां बेबायदि हाबाफारि लानानै रायजो राजाफ्रा जाहाथे जि मोनसे गोसोआव साननाय फैदों, गोजोन फैबाय, बे गोजोन गोसोआव साननायखौ जाहाथे बिथांमोनाबो फोरमायनो चान्स मोनो, बिथांमोनाबो फोरमायनो सुजुग मोनो। बिनि थाखायनो जों बेफोर हाबाफारिनि गेजेरजों बेखौ जों खालामनो थाखाय जोङो हाबाफारिखौ लानाय जादों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारि। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।